যতন হামবাই তিনি 2 তারিখ জুলাই 2022 তিনি जों नौगैमान कजगा बेलाय कतर प्रग्राम जों खालायगा सारा त्रिपुरानि विभिन्न डिविजननि जिनि 34टा डिविजन दङ आइपिएफ তিনি ও 34টা ডিভিশনनि বিভিন্ন জায়গাनि বরফ ফাই তিনি ও জায়গা পার্টিসিপেট খালাयफायगा তাই তিনি ন কারিব যেহেতু চীন বড় রকমখা বেশিরভাগ ন কৃষক ফ্যামিলিनि दङ ও জরাবো বাক্সা বরংनि खेतरगो सामुं दंमा बागै दिनैनि ओ प्रग्रामाव फायमानलिया बिसेसकै आं जे डिविजननि दङ खवाइ वेस्ट डिविजननि आइपिएफ नि खवाइ वेस्ट डिविजननि ओ डिविजननि तेवैसा गतालखै आजागा जोंनि सिनि डिविजनाव थांनाय खवाइयाव प्रग्राम नाय आफ्रो सिनि जे डिविजननि जे जइन खालायनाय हां दंनाय र बर जत पालखै जे दिनो प्रग्राम आजागा जइनिंनि अब पालखै गतालखै बर जइनिं खालायफिनाय खवाइयाव ओंखाय जोंनि जों अजागा जे नुकमानि विभिन्न त्रिपुरा राज्यनि फायमानि एकतानो खरां बसकांगो तामोमान याबोया एकतानो खरां जाते 2023 बा आबोनि परे जों थानजाखै जे जों नासिगै दंमानि आसो जरा चिनि जे आलादा राज्य अंसितों तिब्रासानि बागै मथांजांगानि बागै चिनि अधिकारनो चिनि यागोनो याफारिनानि बागै जे आलादा राज्य सानमनि आ तिप्रालेण्ड एबा ग्रेटार तिप्रालेण्डनि अ सामुङाव जों दिनैनि सिमि हायनोहाय तिप्रामाथा एबा बबाग्रानो जरारिवै बा बन बिनि याग्रमै जों बसकांनि थिनांगो जों आलादा राज्यनि बागै सामुं ताङै थांनाय हरै दिनै अ जागा जे हलनगो जत फाइनि रक समाय तांलायखा आं खाकाव जतनो अबा हायकेनो थानजागा तङै बसकांनि सिनि जे नाहारमुं आ सेपारेट स्टेट आ ग्रेटार तिप्रालेण्ड एबा तिप्रालेण्डनो जों एक्सेप्ट खालायमाना होनाय थानसानि मारिओ फाइमा जागो केबो नरंनो केबेंनाय एबा केबा ताथांदिनि होननाय आबरखाय तद दं थानसानि मारिओ जे फाइनाय गोबां मा केबें मुं दं इमानो केबें मुं जेसेबानो फाइटं नबा गतन जेसेबानो फाइटं विभिन्न जोंजाल फाइटं किन्तु अ जोंजालनो बेबां काटिवै जों तिनि अ थानसानि मारिओ याग्रि फाइटा